जाथारदों माथो बेसेबां राजनितिकनि भिडिअ लाबोबावनो गुवाहाटीआव थानाय एक्स एनडीबीफ्रा जानायनि मुखुब आरो माखासे गारबोनाय समाव हा आवग्रिनाय दंमोन बारि दुमनायनि मुखुब आरो हाग्रा एवनायनि मुखुब जानाय लोंनायनि जोबोद सान्दुं गोसायाव मुखुब जादों ओरैनो थास्लायस्लाय सान्दुं गोसा हाग्रा एवदों ओंखाम जादों बेदरा मोनथारसिगोन जोबोद गोथाव अमा बेदर आरो लाइ बा एसे मोजां जादों लाइजों अमा बेदरजों गोगोम जाखाबाय माथो सारा जोबोद मोजां जादों जि गोथाव जादों सान्दुं गोसायाव हाग्रा दाननाय हा सुनाय गुवाहाटीआव थानाय एक्स एनडीबीफ्रा फिथा लानानै हाया बेसेबां दं आरो बेसे गुवार बेफोरखौ खोब गुवाहाटीआव थानाय एक्स एनडीबीफ्रा नैबे सान्दुं गोसायाव हाग्रा एवस्रांनानै होदों आरो हाया बेसेबां दंमारो बेफोरनि माखासे सुनानै नायदों नाथाय गेदेरमा रायजो राजा आरो माखासे गामि ओनसोलाव थानाय एक्स एनडीबीफ्रा सोरबा बिपिएफ हान्जाजों सोरबा इउपिपिएल हान्जाजों जोबोद गावजों गाव सोमखारिलायनाय गावजों गाव बखिलायनाय नाथाय गुवाहाटीआव थानाय एक्स एनडीबीफ्रा रावजोंबो गैथ'वा सोरबा बिजेपिजोंबो गैया सोरबा कंग्रेसजोंबो गैया सोरबा गुबुन गुबुन राजनितिकजोंबो गैया जोबोद गुवाहाटीआव थानाय गासै एक्स एनडीबीफ्रा खालि हानिल' नोजोर मानो होनोबा सोरनिबा सिख'जानाय हाफोरखौ सोरबा हा मालिकजों एटर्नी हल्डार माखासे लिखित लिरनानै बेफोरबायदि माखासे गेजेराव हाबसननानै सोरबा दादागिरिफोरजों हा सिख'जानायखौ मावनानै होनाय आरो सरकारि हाफोरखौ जों गारबोनाय समाव आवग्रिनानै दोननाय दा नैबे बारि दुमनाय नैबे न' लुनाय बे हाया जाहैबाय सरकारि हा दा जायफोर थाखा फैसा दं बे हाखौ मियादि खालायबाय बै न' लुनायनि उनथिंना मियादि आरो बै बेरा दुमनायनि ओरै नुहुरनाय वाल होनाया बै गारि दोननाय खाथिनि गोथां हा वाल होनाय नुहुरनाया बे सारादा केलेंकारि खोनादोंमोन बिसोरनि हामोन बे सारादा केलेंकारि जानाय